खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 22 जुन 2026 मायथाइ एबा 7 आसार दान 1433 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै समबारा नोंथांनो गोदान गोहो आरो खामानि थिलियाव गोदान खाबु लाबोगोन। इसोर शिबनि अननायजों नोंनि साननाय हाबाफोरा समाव आबुं जागोन। फालांगियाव गोदान रादाया थाबथादोंमोनब्ला दिनै थि जानो हागौ। खामानि मावग्राफोरा गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। नखराव गोजोननि थासारि जागोन आरो बिमा-बिफानि आबुं बोर मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों सिन्दुर गाब। वृषभ राशि। दिनै नोंनि रांखान्थियारि बाहागोखौ गोख्रों खालामनायनि सान जागोन। थाबथानाय रांखौ मोननो हागौ, जाय नोंथांनि बेंक बेलेन्सखौ बारायगोन। आरिमु आरो लिरनायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिनायनि मोनसे सनानि खाबु मोनगोन। समाजाव नोंनि मान-सन्माना बांगोन। गावनि जिउ लोगोरिजों गुसुं जानथाय दावबायनायाव थांनो हागौ, जाय सोमोन्दोखौ गोदै खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रुफा गाब। मिथुन राशि। दिनै नोंनि मेलेमारि गोहोखौ बांहोनो थाखाय मोनसे सान जागोन। नों गावनि गियानजों मोनसे गोब्राब जेंनानिफ्राय बारग'नो मोनगोन। फरायसंगिरिफोरनि थाखाय दिनै जोबोद मोजां सान। नों फरायनो गोसो जागोन। गावनि मावग्रा जायगायाव लोगोफोरजों गोरोबनाया मोजां जागोन। दिनै बेलासियाव सोरबा गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ, जाय गोजाम गोसोखांथिफोरखौ थाजिम खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा बाथ' गोथां गाब। कर्क राशि। दिनै नों गोसोआरि महरै एसे सांग्रां जानांगौ। सोलाय-सोल' साननायफोरनि थाखाय थिरांथा खालामनाया गोब्राब जानो हागौ। गारि सालायनाय समाव जर'खा जोथोन ला आरो गोख्रैथियाव जेबो गिदिर रांखान्थियारि थिरांथा दाजा। नखरनि सोरबा सोद्रोमाफोरनि सावस्रिया एसे जिंगानि जाहोन जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाब गाब। सिंह राशि। दिनै सिंह राशिनि सुबुंफोरनि थाखाय गोहोमनि सान जागोन। खामानियाव नोंनि दैदेननायनि गुनफोरखौ बाख्नायनाय जागोन। नों मोनसे गोदान बिथांखि जागायनो लुबैदोंब्ला दिनै मोनसे गोजोनथाव सान। गथ'फोरनि फारसेथिंनिफ्राय जायखिजाया मोजां रादाबा मेलेमनि गिलिरथिखौ रेजें खालामगोन। गावजों गाव बुजिनाय आरो फोथायनाया मोजां मोनलायनाय जिउआव गोथौसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजों सना गाब। कन्या राशि। दिनै नोंनि आराम आरो धोनखौ बांहोनायनि सान जागोन। मावख'आव नोंथांनि खामानिखौ गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा बाख्नायगोन, जायजों जौगाथायनि खाबु मोनगोन। कर्टजों सोमोन्दो थानाय जायखिजाया गोजाम बाथ्रा दान्थेलायनाया दिनै नोंनि फारसे फैनो हागौ। हा एबा सम्पथि बायनायनि खाबुफोर बानायगासिनो दं। नखराव फोरबोआरि थासारि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। तुला राशि। दिनै भाग्यनि अननायजों नोंनि जिउआव गोबां मोजां सोलायनाय फैगोन। धोरोमारि आरो समाजारि खामानियाव नोंनि गोसोआ बारायगोन, जाय नोंखौ धोरोमारि गोजोन होगोन। सोलोंथाइ एबा हाबानि थाखाय गुबुन हादोर थांनो नागिरग्राफोरा दिनै माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। फालांगियाव लासै जानायखौ बोखारनाय जागोन आरो रांनि बोहैनाया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेशम गलाब गाब। वृश्चिक राशि।
दिनै नोंनो सानसेखौ एसे सहायनाय आरो दबथायनायजों हगारनो बोसोन होदों। खामानि थिलियाव लोगोफोरजों जायखिजाया बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि बिथिङाव खैफोद गोनां जानाया खहा गोनां जानो हागौ। बेनिखायनो माखासे समनि थाखाय रां खाथायनायखौ गारना दोन। सावस्रियाव सांग्रां जा। जानाय लोंनायाव जर'खा नोजोर हो। बेलासियाव नखरजों सम हगारनाया नोंखौ गोसोआरि जिंगानिफ्राय रैखा खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा मै गाब। धनु राशि, जुलियारि जिउ आरो फालांगियाव बाहागो लागिरिनि थाखाय दिनै जोबोद फिथाइ गोनां सान जागोन। गावनि जिउ लोगोरिजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो नों सानैजों लोगोसे इयुननि सानथांखि बानायगोन। फालांगिरिफोरा दिनै हाथाइनिफ्राय मोनसे गिदिर गोदान अर्डार मोननो हागौ, जाय रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामगोन। समाजारि बिथिङाव नोंथांनि अनसायजानाय आरो मान-सन्मानआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि, दिनै नोंनि हेंथा आरो सुथुरफोरखौ फेजेननायनि सान जागोन। नोंनि सुथुरफोरखौ नोंनिख्रुइ बांसिन सोलो गोनां नुगोन। दिनै नों जायखिजाया गोब्राब बेराम एबा देहायारि जेंनानिफ्राय अराय समनि थाखाय आराम मोननो हागौ। खामानि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि बावसोमनायनि थाखाय थि बान्था एबा जुनिया थुलुंगानाय मोननो हागौ। थाबथानाय जायखिजाया गोनांथार खामानिखौ दिनै हरखाबै मावनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। कुम्भ राशि, दिनै नोंनि सोरजिलु आरो मेलेमारि गोहोआ जोबोद मोजां जागोन। स्टक मार्केट एबा रांखान्थियारि बिथांखिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनै सानबोलावरि गेदेर रांखान्थिया मुलाम्फा जानो हागौ। नोंनि रमान्टिक जिउआव अननाय आरो मोजां मोननाया बारायगोन। सोलोंसाफोरा बादायलायनाय आनजादफोराव गोसो जानाय जाफुंसारनाय मोननो हागौ, जाय नखराव रंजानायनि मोनसे आबहावाखौ सोरजिनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों आकाहि गाब। मीन राशि, दिनै नोंनि गासै गोसोआ नोंनि नखरारि आराम आरो हा-न' लुनायनि आयदाफोरनि जौगानायाव जागोन। गोदान न' एबा गारि बायनो सानथांखि खालामनाया दिनै गोख्रै जागोन आरो नोंथाङा मोनसे गिदिर फालांगिखौ फोजोबनो हागौ। बिमानि सावस्रियाव गोजौ-गाहायआ आबुङै जोबगोन। खामानि थिलियाव बैसोगोराफोर आरो जुनियाफोर सानैनिफ्रायबो गोबां हेफाजाब मोननाया नोंनि खामानिखौ जोबोद गोरलैसिन खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा जामुन गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोना सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो एबा खोनासंनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।